सङो मालायनि फिसायखौ जौ लोंजानो लुबैयो मालायनि फिसालाखौ जौ लोङोब्ला मिनियो मालायनि बिफाया जौ लोंनानै होलां होथां जायोब्ला जों बेखौ मिनियो नाथाय गावनि बिफायानो जौ लोंनानै होलां होथां जायोब्ला जों बेखौ लाजिनाय मोनो दा ओंखायनो जोङो गाव माने बिमायासो जौ सङो दा बे जौ संनायखौ बिमायाबोसो बन्द खालामनो हागोन दा बिनि थाखायनो जोंनि बर'नि गेजेराव आबोब दानाय जादोंमोन आबोबा जौ हप्ता सानबो फालियोमोन दा हिन्जाव माहारियासो बिमा माहारियासो जौ सङो आरो जौ संनायखौबो बिमायासो बन्द खालामनो हायो दा बेखौ बिनि थाखायनो जों दादोंमोन ओंखायनो साफ्रोमबो बिमाया जेरै गावनि फिसा हौवाखौ जौ लोंजानो बायो जाहाथे गामिनि साफ्रोमबो फिसा हौवाखौ जाहाथे जौ लोंजानो बायो जेरै बिमाया गावनि फिसायखौ जौ लोंजानो बायो जाहाथे गामिनि साफ्रोमबो मानसिखौ जाहाथे जौ लोंजानो बायो बे थासारिखौ जों लाबोनो हानांगोन अब्लासो जोंनि लाइमोन गथ'फ्रा मोजां लामाजों थांगोन दाखालि बावै मा होनो बजेन्द्र कुमार ब्रह्म बिथाङा बर' थुनलाइ आफादनि बर' साहित्य सभानि बारग' आफादगिरि बिथाङा मोनसे बिराद गिदिर खोथा बुंदों बिथाङा बुंदों बर' हारियाव मानसिया बिराद उजिदों नाथाय मानसिया खम जादोंनो सुबुं अनजिमाया बिराद बांदों नाथाय मानसिया खम जादों सुबुं अनजिमाया बांदोंनो बर'फ्राव नाथाय मानसिया खम जादों थारमाने मा जे बिमा बिफाया जे बुङो उन्दै समाव गावनि फिसा हौवा फिसा हिन्जावखौ जे आंनि फिसा हौवा फिसा हिन्जावा जेबो जायाब्लाबो मानसि जाबानो जाबाय बै मानसिखौनो जों दानो हायाखै जे गावनि बिमा बिफाया जे बुङो उन्दै समाव आंनि फिसा हौवा फिसा हिन्जावा जुदि मानसि जाबानो जाबाय बुजिनो गोरों जाबानो जाबाय दा बै मानसिखौ जों दानानै लानो हानांगोन दा बेखौनो बजेन्द्र कुमारा बुंदों बर' सुबुं अनजिमा बांदों नाथाय मानसिया खमायदों दा बेखौ जों जेरैखि जाया थिग खालामनो हानांगोन दा गोबां बर' गामिफ्राव जों थांदों बर' न'खरफ्राव दिनैसिमबो रांखान्थिनि बिराद जों लोरबां मैदेरजों न' गाख्रेब जायोब्ला न' लुफिननो हानाय जोंनाव बेबस्था गैया नाथाय माखासे मानसिफ्रा बिथांमोना एलिफेन्ट गाखो बिदेशियाव बार्थडे पार्टि होयो बिदेशियाव बिथांमोना दारि हजानो थांनाय बर' न'खरफ्रा मोनसे बिराद माहाजोन जादों बाखिफ्रा जोंहा मैदेरजों गाख्रेब जायोब्ला न' लुफिननो हायै गोबां जोंहा लामा दालां बान्दो जोंहा बिराद जेंना दङ आरो बर'नि गेजेराव बयनिफ्राय बांसिन जेंना होनोब्ला नोंसिनि सनितपुरावनो दङ दा ओंखायनो सनितपुरनि थिगा जेरैखि जाया जों थि खालामनांगोन बिटिसि मोनबाय दा नोंसिनि सनितपुरा हाबासै हाबदोंमोन माखासे उदालगुरियाव थांबाय दा बै सिस्टेमखौ जों जेरैखि जाया थि खालामना लानो हानांगोन आरो ओंखायनो बे सिस्टेमखौ थि खालामनो हायोब्ला नोंजों जों मिलायलायनासो हागोन आं साफ्रोमबो बिमा बिफाखौ थि खावलायबाय गामिनि गावबुरा सेक्रेटारि गामिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जाहाथे समाज बेबस्थाखौ जाहाथे थिग खालामो मा होनो गुरुदेव कालिचरननि जोनोम जायगा पद्मत जरायाव आं मोनसे हाबाफारियाव थांनो मोनदों बिथांमोना गामियानो जैग सावनानै मा होनो जौगारदों गामियानो जैग सावनानै जौगारदों बिथांमोना फार्स्ट बिमा बिफाया गारग्रोदों बिनि उनाव गथ' गथायखौबो गारहोदों फार्स्ट बिमा बिफाया गारदों गथ' गथायखौ बिनिफ्राय गारहोदों दा बै बिमा बिफा गारनाय समाव आं थांनो मोनदोंमोन आरो सेमोन गथ' गथायखौ गारहोदों आं सेमोन थांनो मोनाखै जोंनि सासे एबसुनि दैदेनगिरि बिथाङा थांदों दा बै सिस्टेमखौ जों खालामनो हानांगोन साफ्रोमबो बिमा बिफाजों जों लोगो नांनानै जों बे थि खालामनो हानांगोन ओंखायनो आं सम दुलाराय बर' फरायसा आफादनि मिटिंफोराव आं बुङो मिथिबायना जों मानसियानो बिराद लेखा गोरों मानसिया बिराद बुजिनो हाबाय होननानै जों बुंबाय थायो नाथाय हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय मिथिबायना हाग्रानि जिराफ हाग्रायाव मोनसे जिराफ दं बिराद गोदना गोलाव आथिं बिराद गोलाव दा बै जिराफफोरनिफ्राय बर' बिमाया सोलोंनो नांगोन जिराफनिफ्राय बर' बिमाया सोलोंनो नांगोन बोरै सोलोंनो नांगोन जिराफ बिमाया जेला जिराफ फिसा जोनोम होयो एकदम जिराफ बिमाया जेला जिराफ फिसा जोनोम होयो फिसा जोनोम होनाय लोगो जिराफ बिमाया गावनि बेसेबांबा गोलाव आथिंजों जिराफ फिसाखौ जोनानै थांफा होयो एकदम जोयै थांफा होयो आसरितसो मोनगोन आंनो सेंग्रा मानसियानो नुनानै गाबनो ओंखारदों एकदम जिराफ बिमाया गावनो जोनोम होबाय जिराफ फिसाखौ फिसा जोनोम होनाय लोगो गावनि बेसेबांबा गोलाव आथिंजों मानो जिराफ फिसाखौ थैथों बादि एकदम जोनानै थांफा होबाय थायो मानो थांफा होयो जिराफ फिसाया एकदम जोनोम जागोदानसो एकदम जेबो मिथिया बे हाग्रा गिदिरनि खोथाखौ जेबो मिथिया नाथाय जिराफ बिमाया जोनानै थांफा होबाय थायो एकदम जोयो जिराफ फिसाया थांफायो आरो बिमाया होसोलाङो जोयो थांफायो मानो जोबाय थायो एकदम थैयागौ मानि जोबाय थानो नागिरो मानो जोयो मानोना जिराफ बिमाया गावनि बे एकदम फिसाखौ थांनानै थाजानो लुबैयो फिसाया दासो जोनोम जागोदान जेबो मिथिया बे हाग्रानि बिखय मा दं मा गैया बेखौ जेबो मिथिया नांगानि जोंनि बर' गथ'फ्राबो बे दुनियाखौ जेबो मिथिया बिए पास जायोब्ला मास्टार मोनगोन सानो बिए पास जाब्ला साख्रि मोनला एमए पास जाब्ला कलेजनि लेक्सारार मोनगोन सानो बे मोना जोंनि गथ'फ्राबो बे दुनिया
माया मोजां माया गाज्रि बोरै जानांगौ बोरै थानांगौ जेबो मिन्थिया जोंनि गथ'फ्रा बै जिराफ फिसायाबो जोनोम जानाय लोगो लोगो हाग्रानि मिन्थिजोबा दा सोर मिन्थिगौ जिराफ बिमाया मिन्थिगौ मानो जोनोम जानाय लोगो लोगो गावनि फिसाखौ जोयो जिराफानो बे उन्दुनानै थाबाय थागोन आरो उन्दुनानै थाबाय थायोब्ला मोसाजों जाजायो जाय जिराफ फिसाया जोनोम जानाय लोगो लोगो बिमानि जोनायाव सिखारा बे मोसाफोरजों जाजायो मानोना जिराफ बिमाया मिन्थिखागौ आंनि फिसाया जोनोम जानाय लोगो लोगो मोसानि गन्थंआव हाबहैबाय होसोबोगासिनो दङ आरो बे मोसा खारबायनि सिगां आं गावनि फिसाखौ जोनानै राफोद खालामनानै मोसानिफ्राय बांसिन खारनो हानाय खालामनो हानांगोन आरो मोसानिफ्राय बांसिन खारनो हानाय जायाबा आंनि फिसाया हाग्रायाव थांनानै थानो हानाय नङा बेखौ जिराफ बिमाया मिन्थिखागौ फिसाया मिन्थिया फिसाया बिमाखौसो रागा जोंबाय थायो दा दिनैनि जुगाव बिदि जादों जोंनि बिमाया जुदि बेलासियाव जुदि गावनि गथ'खौ लेखा फरायनो लेंनानै लायोब्ला फिसाफ्रा रागा जोङो आया आंखौ मानो लेंफैखो उमुकनि बिमाया लेङा होननानै फिसाया जेबो मिन्थिया बेखौ फुङाव जुदि लेखा फरायनो फोजायोब्ला गथ'आ रागासो जोङो उमुक न'खरनि बिमाया मालाय उन्दुनो होयो गावनि फिसाखौ आंनि आया आंखौ मानो फोजाबाय थायो मानो नागिरबाय थायो मानो मानसिफोरजों लोगो जानो होआ मानो सानसे मानो गेलेनो होआ जोंनि बर' गथ'फ्रा बेखौनो सानो जिराफ फिसा बादि नाथाय जिराफ फिसाया जेबो मिन्थिया मोसा दंना लख्रा दङ आरो जिराफ फिसाखौ बिमाया जुदि बासायाब्ला बे फिसाया थांनानै थानो हानाय नङा ओंखायनो गावनि फिसाया थांनानै थानांगौब्ला बयनिफ्राय देरसिन जाबाय जोंनि बिमा बिफायासो न'खरनि बयनिफ्राय देरसिन सम्पथिया जाबाय फिसा हौवा फिसा हिनजाव सोरहाबा हाया 10 बिघा हा थानो हागौ सोरहाबा 30 बिघा हा थानो हागौ जाहानि थाखाय जाहानाव 20 बिघा हा दङ बै 20 बिघा हानि थाखाय आइ आफानि थाखाय आं देरसिन सम्पथि फिसा हौवायासो बयनिफ्राय देरसिन सम्पथि न'खराव सोरहाबा 50 बिघा हा थानोबो हागौ 100 बिघा हा थानोबो हागौ नाथाय बे सम्पथिखौ फिसा हौवा फिसा हिनजावा मोजां रायजो जानो रोंगोना रोङा जों थैलांनायनि उनाव नाथाय खनसे जुदि MA पास खालामनो हायो खनसे जुदि पुलिस खालामनो हायो खनसे जुदि मास्टार खालामनो हायो बियो बै सम्पथि गैयाब्लाबो बे थैजासे रायजो जानो हागोन समाजनि मानसिफोरजों मिलायनानै रायजो जानो रोंगोन दा बै सिस्टेमा न'खरनि बयनिफ्राय देरसिन दना जाबाय फिसा हौवा फिसा हिनजावसो ओंखायनो जों बेखौ केयार लानांगोन आरो बिनि थाखाय नोंनि फिसा हौवा नोंनि फिसा हिनजावखौ जों केयार लाफागोन जोंबो केयार लागोन मोजां मानसि खालामनांगौ जोंहाबो दायथ' दं ओंखायनो अबे कलेजाव फोरोंनो सानदों अबे फरायसालियाव फरायनो सानदों गोनो गोथो जादोंब्ला सम एबसु अफिसाव फैनानै रायलायफै आंनि फिसा हौवाखौ आं अबे फरायसालियाव फोरोंनो अबे कलेजाव फोरोंनो मा खालामनो सानदों नार्सखौबो फोरोंनो हायो डाक्टारखौबो फोरोंनो हायो प्रफेसारखौबो खालामनो हायो सम जोंनि एबसु अफिसाव फैबाय था जों सावरायनायनि गेजेरजों थिग खालामगोन दा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन बे लं मार्चसो गोबाव खोथा दंमोन सावरायनो थाखाय नाथाय गोबां जोंहा जेंनाबो दङ नाथाय सम जों फैनानै सावरायबाय थागोन सोलोंथाइनि बाथ्राखौ जों सावरायगोन जेरैखि जाया नोंनि फिसा नोंनि फिसा हिनजावखौ जों लेखा गोरों खालामगोन जाहाथे नायफा नायबाय था जाहाथे कानेक्सन खालामबाय था फिसा हिनजावाबो लेखा फोरोंदोंना लेखा फरायाखै न'निफ्राय फैसा लांनायखौ मोजां खामानियाव बाहायदोंना बाहायाखै फना मोजां खामानियाव बाहायगोना बाहायाखै बे सिस्टेमखौ जोङो जेरैखि जाया कानेक्सन लानांगोन फना जोंखौ डिस्ट्रय खालामदों जोंखौल' नङा भारताव 100 जन मानसिनि गेजेराव 3 मानसियाल' बासिदों फनाव मिथिबायना जुदि 100 जन मानसिफोरा जुदि 100टा मबाइल लायोब्ला 97 मानसिफोरानो मबाइलजों जोङो बेंनानै दोनजादों दिनै मानसिफ्रा मबाइल गैयाबानो थानो सुखुला नाथाय दिनैनिफ्राय सिगां 20 बोसोर सिगां बे मबाइलजों रावबो कानेक्सनानो गैयामोन दा बै बर' जों बादि गोग्लैसोनाय हारिया माया मोजां माया गाज्रि माखौ नायनांगौ माखौ नायनाङा माखौ जानांगौ माखौ जानाङा जोंनि गथ'फ्रा मिथिया बेबादि समाव जोङो मबाइलजों जोङो गाज्रि खामानियावसो बांसिन बाहायजादों दा बेखौ जों जेरैखि जाया बे 15-16 बैसोनि गथ'फ्रा माया मोजां माया गाज्रि बेखौ मिथिया बेखौ जोंसो नायनांगोन जोंसो बुजायनांगोन जोंसो दायथ' लानांगोन बिनि थाखायबो जों खामानि मावनांगोन दा साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ आं बेखौ खावलायबाय जेरैखि जाया सम जाहाथे खबर लाफा लाबाय थानांगोन फोरोंगुरु सार बिथांमोनजोंबो कानेक्सन जानांगोन आरो जेरैखि जाया जोङो मा होनो जोंजोंबो आरो जेरैखि जाया जोङो एसे डिसिप्लिनाव थानांगोन हारि हिसाबै दा ओंखायनो जोंनि बर' गामिफोराव जोङो साब सिखोनखौ जों जेरैखि जाया लाखिनो नांगोन बर' गामिफ्राव जों जाहाथे मोजां थासारिखौ जों जेरैखि जाया लाबोनांगोन न' बांखौबो जों मोजां लुनो नांसिगोन जावगाय जोंहा मोजां जोङो बारा बेबस्था सिस्टेमखौ खालामा नाथाय जों दिनै जेरैखि जाया साफा थानाय सिस्टेमखौबो जोङो लाबोनो नांसिगोन बै मोनफ्रोमबो खामानिखौ जों जेरैखि जाया जुरिनांसिगोन मोनफ्रोमबो गामिफ्राव जाहाथे क्लाब
थायोब्ला मोनफ्रोमबो गामिफ्राव जाहाथे निउस पेपार हाबोब्ला मोनफ्रोमबो गामिनि लाइमोनफ्रा जाहाथे मोजां लामाजों थाङोब्लानो जोंनि गामिफ्रा जोङो जेरैखि जाया जोङो गोजौआव थांगोन दा आं बारा गोलाव बुंनाय नङा सोलोंथाइनि आरो गामि समाज थासारिनि सोमोन्दै जों मालाबा फैबावगोन दा जोंनि पिस ब्रिगेड बिथांमोना ओंखाम जाबाय बिनि उनाव आरो थाबायलांबावगोन आरो बैयाव जाहा मोनसे मिटिं दंबावो नाथाय आरो बेनिफ्राय गिदिरसिन बाथ्रा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद एन्ड बे प्रग्रेसिभ आरो पिपल जेनेरेशन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जाय हाखौ जोंनि आबै आबौआ दानस्रांदों जाय हाखौ जोंनि आवगायनि मानसिफ्रा दानस्रांदों दा बै हाया जोंनाव थागोना थाया जों बर' मानसिफ्रा भारतनि संबिधानिक जे संबिधानिक होनाय मोन्थाइखौ जों मोनगोन ना मोना दा बिनि सोमोन्दै जोंनि आन्दलना सोलिगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रमद बर'आ बेखौ दैदेनगासिनो दङ दा बे थासारियाबो सावरायनाया सम सम सोलिगासिनो दङ दा बे बुहुमाव बे मुलुगाव 8 बिलियन मानसिफोर दङ 8 बिलियन मानसिफोरनि थाखाय इसोरा होनाय मोन्थाइखौ सबबो मोनदों इसोरा मा होदों साफ्रोमबो मानसिनो हां लानो थाखाय बार होदों दा बे बारखौ गोजौआनो जा गाहायानो जा माहाजोनानो जा दुखियानो जा गुफुरानो जा गोसोमानो जा लेखा गोरोङानो जा लेखा रोङियानो जा साफ्रोमबो मानसिया हां लानो थाखाय बार मोनदों बे जाबाय इसोरा होनाय मोन्थाइ आरो साफ्रोमबो मानसिनाव सान्दुङा नांदों बे जाबाय सान्दुङा इसोरा होनाय दा बेबायदि इसोरा जि होदों जि हादराव जों थायो जि हादरनि पलिटिकेल सिस्टेमखौ जों गनायो जि हादरनि संबिधानखौ जों गनायो दा भारतनि संबिधानाबो 300 आर्टिकल दफासिम भारतनि 130 कोटि मानसिया मोननांगौ दा भारतनि संबिधाना मा बुंदों दा भारतनि संबिधाननि मोननांगौ मोन्थाइखौ जों मोनजोबगोन ना मोनजोबाखै दा नाथाय जाय भारतनि सिङाव भारत उदांस्रिनि उनाव जाय लेखा गोरोंफोर माराठी मानसिफ्रा माराठी बिनानै लांबाय माराठी लाइमोन लेखा गोरोंफ्रा बुंखादों जे गुजरातजों जुदि महाराष्ट्रजों एखे लोगो थायोब्ला गुजराती मानसिफ्रा जोंनिफ्राय सालाकसिन ओंखायनो महाराष्ट्र मानसिफ्रा माराठी रायलायग्रा मानसिफ्रा बुंखादों गुजरातीफोरजों जों हानाय नङा बिजनेसाव सनायाव बिथांमोना जोंनिफ्राय गाद गोजौ माराठी रायलायग्रा बिनो बुंबाय जोंनो जेरैखि जाया महाराष्ट्र नांगौ माराठी रायलायग्राफोरनो महाराष्ट्र हो गुजराती रायलायग्राफोरनो गुजरात खालामना हो होननानै 1961 आव बिथांमोना फार्स्ट भारत उदांस्रिनि उनाव बिथांमोना सेपारेटिस्ट बिनानै लांबाय दा जोंबो भारतनि संबिधाना बुंदों माखासे मोन्थाइखौ जोंनो होदों नाथाय जाय जोंखौ सासन खालामदों बेखौलाय दा ओंखायनो जा मोन्थाइखौ जों मोननांगौ बेखौ मोनाखै दा भारतनि संबिधाना जोंखौ बुंदों सोरबा जुदि गोग्लैसोनाय हारिब्ला सोरनिबा रावा जुदि थैयां थैयां जादोंब्ला सोरनिबा हारिमुआ थैयां थैयां जादोंब्ला भारतनि संबिधाना रोखा रोखा लिरनानै लांखादों दा भारतनि संबिधानखौ जों मोनाखै गोबां जोंनि सानजाथिंजायनि बर'फ्रा बर' रायलायला तिनसुकियाव 18,000 बर'फोर दङ 18,000नि गेजेराव रावबो बर' रायलाया रावबो बर' ड्रेस गानला रावबो बर' फरायला बेखौ हारसाफोरा हारसा खालामथारबाय सराइदेवआव 16,000 बर' दङ रावबो बर' रायलायला रावबो बर' बुंला रावबो बर' फरायला बेखौ हारसाफ्रा खालामदों सानजाथिंजायनि बर'फोरखौ जेरैखि जाया हारसाफ्रा हारसा खालामनो जुजिगासिनो दङ सोनाबथिंजाय क'क्राझाराव कुसुगावआव बेदर गोसोमफ्रा जोंनि हाखौ बिराद बायबाय आरो बिथांमोना गावसिनि हाखौ जोंनो होआ जोंनो फानला बेदर गोसोमफ्रा सिङाव डिसिसन जादों बर'फोरनो हा फाननांला बर'फोरनो हाखौ जेरैखि जाया होनांला बर'फोरनि हाखौ जेसे हायो बायनानै लादो सेनानै लादो दा लोब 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 गसाइगाव सोनाबथिंजाय बेदर गोसोमफ्रा जोंनि हाखौ सेनानै लादों सानजाथिंजायनि बर'फोरा ना दख'ना गानो ना बर' रायलायो ना बर' बुजियो सानजाथिंजायनि बर'फोरखौ हारसाफ्रा जेरैखि जाया हारसा खालामबाय सोनाबथिंजायनि बर'नि हाफोरखौ बेदर गोसोमफ्रा सेनानै लाबाय आरो दाना खोलाहाथिंजाय खखाब गोलावफ्रा खोलाहाथिंजायनिफ्राय बारबोनायफ्रा जेरैखि जाया खोलाहानि बर'फोरनि हाखौबो खखाब गोलावफ्रा बांगालफ्रा जेरैखि जाया लोब लोब सेनानै लागासिनो दङ खोलाहाथिंजायनि बर' फिसाफ्रा आबाद मावोब्ला मोजां फिथाइ मोनला आबाद मावनायखौ बिथांमोना सुख शान्ति मोनला ओंखायनो सानफा एफा खोलाहानि बर'फ्रा हाखौ फानदों आरो खारबोदों हाखौ फानदों आरो खारबोदों दा ओंखायनो खोलाहानि बर'फोरा जुदि सान्ति गैयाब्ला सानजानि बर'फोरा जुदि सान्ति गैयाब्ला सोनाबनि बर'फ्रा सान्ति गैयाब्ला जों बबेयाव सान्ति मोनगोन ओंखायनो जोंसो थिग खालामना लानांगोन आरो बे बर'फ्रा जुदि आन्दलनखौ खालामाब्ला बर' फिसाफ्रा जुदि बड'लेण्ड मोनाब्ला गोबां जोंनि बर' मानसिफ्रा मंख्लं जाबावगोन गोबां बर' लाइमोनफ्रा बिथांमोना बायदिसिना बड'लेण्डनि मुङाव बिथांमोना
बिथांमोना मुंख्लं जागोन आरो बेखौनो खालामगोन आसाम पुलिसा गोदो नागाजोंबो खालामदोंमोन जेलानाखि नागा हिल्स दंमोन नागालेण्ड मोनाखैमोन आसाम राइफलफोरखौ थिनहरो नागालेण्डआव थां नागा मानसिफोरखौ रैखाथि हो होननानै नाथाय नागालेण्डआव थांनानै नागा लाइमोनफोरखौ दाय साजाना गावथारो लिंमेन होननानैसो गावथारोमोन नागा लाइमोनफोरखौ सान्स खालामनानै सान्स लानानै आसाम पुलिसफोरा गोदो जिनाहारिसो खालामोमोन जाय मानसिखौ निरापत्ता होनांगौ जाय मानसिखौ नेनांगौ बेखौ बिथांमोना दाय साजानासो गावथारो दा एखे कन्डिसन जादों जोंनावबो गुवाहाटीनिफ्राय थिनहरो थां सनितपुरनि बर'फोरखौ रैखाथि हो थां क'क्राझारनि बर'फोरखौ रैखाथि हो नाथाय फैनानै जाय पुलिसा जोंखौ निरापत्ता होनांगौ जाय पुलिसा जोंखौ नेनांगौ बिथांमोना जोंनि फरायसाखौ जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ लिंमेन होननासो गावथारगासिनो दङ नाथाय जोंनि गोलोमदै फैसा जों टेक्स होनानैसो आसामा जुदि 100 थाखा खामायोब्ला जोंनि गोलोमदैजों 15 थाखा दरमा जागासिनो बिथांमोना आसामा जुदि 100 थाखा खामायोब्ला 15 पैसे आसाम पुलिसनि नामाव थांजोबो दरमा होनायाव जाय मानसिया जोंखौ निरापत्ता होनांगौ बिथांमोना होआखै आरो बेनि थाखायनो बे आसाम पुलिसफोरा जोंखौ निरापत्ता होआ बिथांमोना जोंखौ दाय साजायनानै बिथांमोना जोंनि लाइमोनफोरखौ फाव फान्दायनानैसो सानफा एफा साफा गावथारगासिनो दङ ओंखायनो जोंनो बड'लेण्ड नांगोन बै समनि बर' हारिनि बिफा बै समनि एबसुनि प्रेसिडेन्ट जों जायखौ दा बर' हारिनि बिफा बुङो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे बाथ्राखौ गोदोनो बुजिखादोंमोन जे बर' हारिया जुदि बड'लेण्ड मोना बे आसाम पुलिसा जोंखौ रैखाथि होनाय नङा बिनि थाखाय आं जेरैखि जाया बड'लेण्ड सोमावसारनानै बड'लेण्डखौ लाबोनांगोन अब्लासो सानजानि सोनाबनि साहानि बर'फ्रा रैखाथि मोनगोन होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोदोनो आन्दलनखौ जागायखादों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बिथाङा थैलांबाय बड'लेण्डखौ मोनाखै नाथाय आथिखालनि लाइमोनफोर आरो आथिखालनि जोंनि बर' रायजो राजाया जों जेरैखि जाया बड'लेण्डखौ आन्दलनखौ जों खालामना लांनांगोन मानो होनबा गोबां एखे बर' मिडियाम स्कुलाव हारसा मानसिफ्रा फरायनो थाखाय बिजाब मोनो जोंनि बर' फरायसाफ्रा फरायनो थाखाय बिजाब जों मोनाखै जाय बर' एखे फरायसालियाव जों क'क्राझार चिराङाव बाक्सा उदालगुरियाव मिक्स मिडियाम नाथाय असमिया मानसिफोरनो फरायनो थाखाय बिजाब दङ बर' फरायसाफोरनो फरायनो थाखाय बिजाब गैया रानलायलायनानैसो फरायनो गोनां जादों ओंखायनो आसाम सरकारा जेरैखि जाया जोंनि जौगानायखौ आसाम सरकारा जोंनि फरायसाफोर लेखा गोरों जानायखौ आसाम सरकारा बेखौ लुबैया भारतआव मोनसे आयेन पास जादों 2005 आव जे राइट टु फरेस्ट रुलार एक्ट 2005 सननि जाय सिगां बर' मानसिफोरा बा ट्राइबेल मानसिफोरा रायजो जादों बे आयेना पास जानांगौ भारतआव 30टा रायजो दं 30टा भारतनि मा होनो 29टा रायजोआव बे आयेना मा होनो सब मावजोबजाबाय केरेलायाव मोनफ्रोमबो फरेस्ट रुलार एक्टखौ हायाव थानो मोननाय मोनथाय ट्राइबेल मानसियानो 2005 नि सिगां जुदि रायजो जादोंब्ला केरेलायावनो बयनिफ्राय साबसिन मावजादों बेखौ वेस्ट बेंगलाव मावजोबदों नाथाय आसामाव मावाखै मानो मावाखै आसामनि बिसफ्राव जिरायग्रा मिनिस्टारफोरा मिथिगौ फरेस्टआव सोर थायो फरेस्टआव थायो ट्राइबेल मानसिफोर आरो ट्राइबेल एमएलएफोरा ट्राइबेल मिनिस्टारफ्रा माब्लाबाबो आसाम सरकारखौ मेगनजों मेगन नायनानै सावरायनो हानाय गोहो गैया आरो बिनि थाखायनो जों दिनै फरेस्ट रुलार एक्टखौ जों मोनाखै आरो बेखौ जेरैखि जाया जों बिख'नानै लाबोनांगोन भारतआव मोनफ्रोमबो रायजोआव मावजाजोबदों बे एकदम सब रायजोआव खालि आसाम सरकारा मावाखै मावोब्लानो बर'फोरनिसो लाब दा बे फरेस्ट रुलार एक्टखौबो जों जेरैखि जाया बिख'नानै लाबोनांगोन दुलाराय बर' फरायसाफोरा आवगाय जोङो सावरायनानै माखासे ओनसोलाव आवगायनि चिफ मिनिस्टार तुरुन गगैजों सावरायनानै माखासे ओनसोलाव बेखौ जों खालामनो सानदोंमोन ओमफ्राय दाखालि बावै जेलानाखि ट्राइ पार्टि टक जादों बर' एबसुजों एनडिपिजों जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टजों अब्ला एक्सन टेकेन रिपर्ट जादों दा बेखौ प्रमद बर'आ हमदों जे नोंथांमोना आसाम सरकारा फिसा खामानिखौनो मावाखै होननानै बिजाबखौ जोंनो मोना दा बे आसाम सरकारनिफ्रायबो दिल्लीयाव दंहैयोमोन अब्ला प्रमद बर'आ जेला बुंबाय जे आसाम सरकारा जोंनो फिसा खामानिखौनो होआखै फरेस्ट रुलार एक्टनि हायाव थानो मोननाय मोनथाय जोंनि बर' फरायसाफ्रा कास्ट सार्टिफिकेट मोनाखै एडुकेसन सार्टिफिकेट माखासे मोनाखै पिआरसि मोनाखै गोबां जों आर्मि मोननांगौ मोनाखै गोबां जों इउनिभार्सिटियाव एडमिसन मोननांगौ मोनाखै गोबां बर' मिडियाम स्कुलफ्रा 25 बोसोर जाबाय 30 बोसोर जाबाय सरकारि लाजायाखै बिनि थाखाय जेला हमो अब्ला भारतनि होम मिनिस्टार राजनाथ सिंहआ बुंबाय बे खामानि
खामानिया मानो मावजायाखै होननानै बिथांमोनखौ आसाम सरकारजों बुङो आसाम सरकारा बुङोब्ला DFOखौ बुङो DFOखौ बुङोब्ला रेन्जारखौ बुङो रेन्जारा बुङोब्ला रेन्जारनि मोनसेबो लिरनायखौनो आसाम सरकारा गनाया बेबादि थासारिया जागासिनो दङ बेबादि समाव जोंनि दैदेनगिरिफोरजों जोङो मोजां समाव जों सावरायनानै जेरैखि जाया जों बेखौ सलुसन खालामना लानो रोंनांगोन आसाम सरकारानो जोंनि बेबस्थाफोरखौ बिथांमोना माब्लाबाबो बिथांमोना लुबैया दा आसामाव आरो मोनसे प्रब्लेम जानानै दङ जोंहा NRCआव सोरबा जुदि बर' मानसिफोरा थालांदोंब्ला दा बेखौ जों एबसु अफिसाव फैनानै सोंनानै लाफैनो थाखाय खावलायबाय मानो होनबा बिमा बिफानि थाखाय NRCखौ नाङा नाथाय गथ' गथायनि थाखाय नांगौ गथ' गथायनि थाखाय नांगौ जों थैलांनायनि उनाव बै लिगेसि डाटाजों जाहाथे जोंनि बर' गथ'फोरा जाहाथे साख्रि मोनो जाहाथे बै सरकारनि माखासे अनसुंथाइनिफ्राय जों जाहाथे बारग'आ बेनि थाखाय NRCखौ साफ्रोमबो जाहाथे गुरुत्व लायो जाय जायनाव प्रब्लेम जानानै दङ बे जाहाथे एबसु अफिसाव फैनानै सावरायो आरो मोनसे जाबाय कास्ट सार्टिफिकेटनि एसे जेंना जानानै दं जाय कास्ट सार्टिफिकेटनि एसे जेंना जादों बेबो जोङो एबसु अफिसाव फैनानै जों जाहाथे बेखौ समाधान खालामनो हायो मानो होनबा ट्राइबेल आरो नन ट्राइबेल सुप्रिम कर्टआव मोनसे केस जानानै दं दा ट्राइबेलाबो कास्ट सार्टिफिकेट मोनाखै नन ट्राइबेलाबो मोनाखै दा बे सिस्टेमखौ जों नाथाय एबसुआ जुदि सावरायोब्ला बे बेबस्थायाबो जोंनाव दं दा बे मोननैखौ एसे गुरुत्व लानो थाखाय आं खावलायबाय बे बारा गोलाव बुंनाय नंला नेक्स्ट जाहाथे आन्दोलन जाहाथे खोनायो गावनि फैसाजोंनो जाहाथे बाहागो लायो दिल्लीयावबो जों नभेम्बराव 14 आरो 15 आरो 16आव जों दिल्लीयाव आन्दोलन लादों जाहाथे बै आन्दोलनफ्रावबो जाहाथे सम नोंसोर जुदि बाहागो लानो हायोब्ला मोजां जागोन मानो होनब्ला बर' रायजो राजाया आन्दोलनाव बाहागो लानानैसो दिनै BSc BTC मोन्दों जा अनसुंथाइ मोन्दों जों बेखौ मोन्दों नेक्स्टआव जों जेरैखि जाया सिमाखौ जों नारबावनो नांगौ आरो नेक्स्टआव जेरैखि जाया जि एग्रिमेन्ट खालामा मानो जों बड'लेण्डखौ जों जेरैखि जाया लाबोथारनांगोन अब्लासो बर' फिसाफ्रा थांना थानो हागोन अब्लासो जों बर'नि जे गांनाय उखैनाय बे जोङो जेरैखि जाया मोनफुंगोन दिल्लीयाव जाहाथे नोंथांमोना बाहागो लाहैयो एबसुनाव जोंनाव दा जों फाइनान्सियेल कन्डिशना बिराद गाज्रि सोरखौबा जों टिकेट दाननानै होनो हानाय बे बेबस्था गैया जाहाथे गामि ओनसोलनिफ्रायनो एबसुखौ जाहाथे सोनारालासिनो नोंथांमोना जाहाथे गामि ओनसोलनिफ्रायनो गावनि फैसाजों जाहाथे दिल्लीयाव जेरैखि जाया बाहागो लाहैथारो जि गामिनिफ्राय जेसे हायो जाहाथे दिल्लीयाव थांनो थाखाय जाहाथे नोंथांमोना ओंखारो बिनि उनाव 12 तारिखआव जाहा गरामारियाव मोनसे मास केटारिं दङ भारतनि मानसिफोरखौ जों सिगिजोबनो नांगौ दा आसाम सरकारा जेरैखि जाया बिथांमोना बुद्धि बाहायनानै बर' मानसिफोरखौ गसा होनो नागिरो बिथांमोना बर'जों बर' एसे थुनानै होनो नागिरो आसाम सरकारा जेरैखि जाया जोंखौ गादबनो नागिरो आसाम सरकारा बिथांमोना पुलिस दङ बिथांमोना लेखा गोरों बिथांमोना टिभि दङ बिथांमोना पेपारनि मानसि दङ दा बिथांमोना लोगो नांजोबनानै बर'नि सोमावसारनायखौ फेर बेथेर खालामनो नागिरो दा बिथांमोना हाजारखि फेर बेथेर खालामनो नागिरा मानो हाजारखि बुद्धि बाहाया मानो बर' फिसाफ्राबो लेखा गोरों जाबाय बर' फिसाफ्राबो सानस्रिनो ओंखारबाय बर' फिसाफोरनावबो नांगौ बादि बुद्धिया दंसै दा बिथांमोना हानाय नङा ओंखायनो बे मास गेदारिंखौ जों जाहाथे खला रायजो जानाय भारतनि केरेला तामिलनाडु दिल्ली मुम्बाइनि मानसिफोरा जाहाथे मिन्थिदों बर'फोरजों इनाय जादों बर' गथ'फोरजों अनागारि जादों बर' स्कुलफोरखौ सरकारि लायाखै बर' मानसिफोरनो फरेस्ट जुलार एखौ होआखै बर' मानसिफोरा कास्ट सार्टिफिकेट मोनाखै बर' मानसिफोरा साख्रि बाख्रियाव मोनाखै दिनैसिमबो आसाम सरकारा जोंनो 12,000 साख्रि होनो गोनां दङ 12,000 पस्ट बे 12,000 पस्ट बिथांमोना आसाम सरकारा जोंनो साख्रि होआखै बर' मानसिफोर ट्राइबेलफ्रा 12,000 साख्रि मोनबावनो दङ दाबो नाथाय आसाम सरकारा जोंनो बेखौ दासिमबो होआखै मानो होनबा बर' फिसाफ्रा साख्रि मोनोब्ला न'खरा मोजां जागोन न'खरा मोजां जायोब्ला बर' हारिया मोजां जागोन बर' हारिया मोजां जायोब्ला गावसोरा थालांगोन बेखौ आसाम सरकारा मिन्थिखागौ बेनि थाखाय जोंनो 12,000 साख्रिखौ होआखै नाथाय बेफोर अयनायखौ बर'फोरजों जे अयनाय जादों बेखौ जों सारा मुलुगनि मानसिफोरनो खिन्थानो नांगोन फैबाय थानाय 12 तारिखआव मास गेदारिं दङ दा बे मास गेदारिंआवबो जाहाथे साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनहा गावनि बेबस्थाजों जाहाथे बाहागो लाहैयो जों जेरैखि जाया नोंजों जों अनलायलायनांगोन मोनफ्रोमबो बर'नि जेंनाखौ गावनि जेंना होननानै जों गनायलायना खामानि मावनांगोन जि जायगायाव थाया मानो बे जायगायावनो मोजां जाहाथे रायजो जानो हाथों आबादारि बिथांमोना मोजां खामानि मावनो हाथों आरो फरायसा बिथांमोना मोजां लेखा फरायनो हाथों जों जेरैखि जाया आलादा रायजोखौ ज' जों ओंखारलायनानै मोनथारगोन मानो होनबा बे भारतनि संबिधानाव होखानाय मोनथाय दा बिनि थाखाय जों खामानि मावनांगोन दा फिन खनसेबाव गासै रायजो राजा आइ आफा नोंथांमोननि सायाव साबायखर बावबाय दिनै जों गामियाव थांनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनजों सावरायनि बे हाबाफारियाव नोंथांमोना लोब लोब ओंखारनानै गावनि बेस्ट
सरासनस्रा खामानिखौ दोनथ'नानै फैबाय बेनि थाखाय आं साबायखर बावबाय आंनि उनाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट दङ दा बिथाङा बुंगोन बिथांमोना माखासे मिशन लादों सनितपुर जिल्लानि एबसुनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोना सनितपुर ओनसोलनि माखासे जेंनाखौ बोरै जों सुफुंनो हायो सनितपुर ओनसोलनि रायजो जानाय जेंनाखौ सनितपुरनि मानसिया साबसिन मिन्थिगौ दा बिनि थाखाय जोङो नांगौ बादि लिडारखौबो खालामना लानो हानांगोन सनितपुर ओनसोलनि जेंनाखौ जेरैखि जाया फोजोबनो हानांगोन गोबां बेयाव माने रायजो जाबाय क'क्राझारनिफ्राय चिरांनिफ्राय बाक्सानिफ्राय उदालगुरिनिफ्राय साबसिन मोनफ्रोमबो बर' गामियाव रायजो जानाय नेक्स्ट जिल्लायानो जाबाय सनितपुर दा सनितपुराबो बड'लेण्डजों समान ग्रोम रायजो जानाय दा बै गामि बेबस्थाखौ जों थिग खालामनो हानांगोन पन्सायत हाबाखै बेखौ जों जेरैखि जाया लाबोनो हानांगोन गोबां समाव दिल्लीयाव आसामनि चिफ मिनिस्टारजों सावरायोब्ला दा आथिखालनि आसामनि चिफ मिनिस्टारा बिथाङाबो जोंनि बर' फोलेरनि मानसि दा बिथांखौबो जोङो जेरैखि जाया सावरायनानै पन्सायतखौ लाबोनो हानांगोन गोबां जोंहा लामा दालाङा जायाखै गुबुन जिल्लायाव जेरैबायदि जादों बेबादि जायाखै दा बैबादि बेबस्थाखौ जों जेरैखि जाया थिग खालामना लानो हानांगोन आरो जों जुदि गावजों गाव थिग खालामाबा गुबुन ओनसोलनिफ्राय फैनानै गुबुन हारिया रावबो थिग खालामनाय नङा दा ओंखायनो जों रावखौबो सोनारनो नाङा रावखौबो नेनानै थाया जाहाथे गावनो थिग खालामगोन गावनि गामिनिफ्रायनो लेखा गोरों मानसि बरनगोन गावनि गामिनि जेंनाखौ जों गावनो फोजोबना लानो थाखाय जों जाहाथे नाजायो बेनि थाखाय जों खामानि मावनांगोन दा जोंहा बर' गामिफ्राव जेला जों आबादारिफोरजों खोथा रायलायो गोबां आबादारिफ्रा बुङो बोरि हायाव रायजो जानाय आरो दहलायाव रायजो जानायफ्रा बुङो माइ गायनानै बारा मोनला माइ गायनानै माहाजोन जाला ओंखायनो दहलाखौ नाङामोन आंनो बोरि हा नांगौमोन बोरि होननानै आरो बोरि हायाव रायजो जानायफोरजों सावरायब्ला बुङो बोरियावलाय मा जागोन माइ गायनो हाया मानो हाया होननानै दहला हा मोनोब्ला आं माहाजोन जाथारगौमोन होननानै दा दहला हायाव रायजो जानायफ्राबो बुङो आथिखाल बोरिसो आबाद मावनांगौ होननानै दा बोरि हायाव रायजो जानायफ्रा बुङो दहलासो नांगौमोन माइ गायनांगौ होननानै दा बर' मानसिफ्रा दहलायाव रायजो जानायाबो दुखिया बोरि हायाव रायजो जानायाबो दुखिया नाथाय बांगालफ्रा दहलायाव रायजो जानायाबो माहाजोन बोरियाव रायजो जानायाबो माहाजोन दा जोंहा एरैखि जाया जोङो बाहानाल' नागिरबाय थायो सिरियास नङा जों जाहाथे दहलायावनो रायजो जाया मानो बोरियावनो रायजो जाया मानो जाहाथे जि आबादखौनो मावनानै मोजां जाहाथे थांनानै थानो हायो बेखौ जों जाहाथे जेरैखि जाया साननो नांगोन ओंखायनो प्रमद बर'खौ जेला बिथांमोना भारत सरकार भारतनि मेलेमजिबि बिथांमोना बड'लेण्डनि थाखाय सावरायो बिथांमोना बुंबाय थायो प्रमद बर'नो बड'लेण्डखौ मोनथारगोन आरो नोंथांमोना हाजारखि आसाम पुलिसजों गावथारजाया मानो हाजारखि आसामिस मानसिफोरा पलिसि बानाया मानो बर' मानसिफोरखौ हमथानो हानाय प्रमद बर' नों गाबोन गैयाब्लाबो गुबुन फैनानै आन्दलनखौ बे लांबाय थागोन बड'लेण्डखौ नोंसोर मोनथारगोन नाथाय नोंसोरो नांगौ बादि पुलिस अफिसार खालामना ला नांगौ बादि लेखा गोरों बर' होननानै जोंखौ बुंबाय थायो दा बे सिस्टेमखौ जों खालामनांगोन जाहाथे जों बाहाना नायलायलाया दहला हायाव रायजो जानाय आरो बोरि हायाव रायजो जानाय जाहाथे मोजां जाहाथे रायजो जाना थानो हायो बेखौनो जोङो साननांसिगोन दा फिन खनसेबाव गासिबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं साबायखर बावबाय बुंनांगौ गोबां खोथा दंमोन सावरायनांगौ गोबां खोथा दंमोन नोंथांमोनावबो थांनांगोन एबसुखौबो बोसोन होनांगोन एबसुखौबो गावनि फिसा हौवा बादि अननांगोन जेला एबसुआ लेङो जाहाथे लोब जों ओंखारबोनांगोन जों जाहाथे नोंजों आंजों मिलायनानै जेरैखि जाया हारिनि मोनफ्रोमबो जेंनाखौ जाहाथे फोजोबनो हायो फिन खनसेबाव बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनसिम आं साबायखर बावबाय फैबाय थानाय समाव लोगो मोनोब्ला आरो जों सावरायबावगोन जाहाथे बर' मानसिफ्रा मोजां जाहाथे थांनानै थानो हाथों भारताव दाखालि मोनसे आयेन पास जाबाय जे दायना दायनि साजायनानै जुदि बुथारोब्ला सोरबा जुदि दायना बुथारदों होननाय खोनायोब्ला बै मानसियाबो फासि मोननाय जे मार्डारनि केसआव मानसि बुथारोब्ला मानसिसो माने थैफिननांगौ बे भारताव मोनसे आयेन पास जाबाय सोरखौबा रेप खालामनानै बुथारोब्ला रेप खालामनाय मानसियाबो बेबो फासि जागोन सोरखौबा दायना दायनि साजायनानै जुदि बुथारोब्ला बेखौबो माने बिथांखौबो फासि होगोन दा मार्डारनि केसआ मार्डारसो जाफिननाय होननानै भारताव मोनसे आयेन पास जाबाय दा गोबां बर' गामिफ्राव जों दायना दायनि साजायनानै बुथारनाय बेखौ जों जाहाथे जेरैखि जाया जों बन्द' खालामो बेमार आजार जायोब्ला अजा नायनायखौ जों बन्द' खालामनांगोन डाक्टार दिनै साइन्सनि जुग दा बै डाक्टार सिस्टेमेटिक फरायनानैसो रोंनाय दा बै सिस्टेमाव जों फोथायनांगोन दा बै मोनफ्रोमबो जेंना जुदि जायोब्ला एबसु अफिसाव फै बिरदावमोनजों राजेशमोनजों अभितमोनजों सावरायफै मोनफ्रोमबो जेंनानि थाखाय जोंबो मोगा मोगि खालामगोन साफ्रोमबो मानसिनि थाखाय जोंबो सिन्था खालामगोन साफ्रोमबो गथ'आ जाहाथे लेखा गोरों जाथों फिन खनसेबो आफा बुंलावरिनाव आर'ज गाबबाय बे ओनसोलनि बर' मानसिफोरा मोजाङै थांनानै थाथों गथ' गथाया बिमा बिफाखौ सनमान होथों बिमा बिफानि साननायखौ मान होथों आरो मोजां मानसि जाथों बेखौनो मिजिंथिनाय थाबाय फिन खनसेबो गासैनिसिम साबायखर बावबाय दा आंनि उनाव बिथाङा बुंगोन बिथांमोना मा मिशन लाखो बेखौ फोरमायगोन दा फिन खनसेबो गासैनिसिम साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों